खालामलायनायावनो रिसिपनिखौ बयनिसिमबो जासै हरग्रोनाय जाबाय। थ' आसा खालामो नोंथाङा गासैबो मोजाङैनो दं। थ' दिनै आङो देखायगोन बे टावांनिनो बुद्धा मन्दिर ओमफ्राय बिनिनो मुर्तिखौ आरोना। थ'दो जोङो थांसै। नै आङो मैया जेराव थादोंमोन बे हटेलावनो थादोंमोन आङो। ओमफ्राय मोजाङानो हटेलालाय नै खोरखिफोरखौ खुलिनानै आरो फांजोब्बाय आङो। नै टावां बेनो जादों अल मार्केटनि फुंनि सावगारिखौ नायलाय बोरै फुंनि बेलायाव नै एसे नै सोरबाया अबा बुंला पासफोराव थांनो ओंखारबायदां। नै गारि रेडि खालायगासिनो। थ' जोङो थांगोन बे स्टेचुआव थ'दो। थ' दिनैनि बे भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै। थ' बाइकआ बाहेरायावनो पार्किं दंमोन नालाय बाइकखौ लानानैनो ओंखारलांबाय। ओमफ्राय नै दसेयावनो सहैखायो। ओमफ्राय नै सफैबाय आङो। बेबादिनो ओरैजायनिफ्राय हाबनाय लोगो लोगोनो बेबादि सावगारिखौ नुनो मोनगोन। जेराव ओइलाय गेजेराव दं बुद्धा दं नालाय। ओमफ्राय बिनि शिष्यफोरा बिखौ खुलुमगासिनो बा बिनि खोथाफोरखौ खोनासंगासिनो आरोना। बेलाय ओमफ्राय बेजों लोगोसे डाइरेक्ट फैयै ओमफ्रायलाय बेखौ मोनगोन आरोना। नै आइ लाभ टावां होननानै। ओमफ्राय आरो बेनि खाथियावनो बे सासे दं। नै बेफोरखौ जों नायनो हागोन कि बे स्तुपा जायो आरोना। दा बुद्धिस्ट स्तुपा विथ रेलिगेन्ट स्टेचु अफ हिज एमिनेन्स। बेबो मोनसे स्तुपा आरो नै बेफोरबायदिखौ स्तुपा होननानै होनो। ओमफ्राय बिनि साइडआवनो नै बेलाय सोर जाखो? सिद्धार्था बोधिसत्वा बेबो बुद्ध आरोना। ओमफ्राय माथो बुद्धनि फलखौलाय मानो लागासिनो? ओमफ्राय बेवहाय बुद्धनि काहानि लिरनाय दं आरोना। नै नाम्बार 1 नाम्बार 2 नाम्बार 3 नाम्बार 4 माने बुद्धिसातानि जोनोम जादोंमोन। ओमफ्राय ओरैनो बेबायदिनो लिरनाय दं आरोना बेवहाय फुरा काहानि बुद्धआ बोरै अबाव थांनानै अबाव मा फरायखो, बोरै बोर मोनखो, बोरै मा जाखो बेवहाय लिरनाय दं आरो। नै पिक्चारफोरखौ एसे नायलांदो। बेथ' जादोंमोन जेनेबा हाबनाय खिनियाव नालाय। दायो जोङो थांसै ओइ बे मेनाव आरोना। बेनो जादों मन्दिर। थ'दो जोङो बेवहाय थांसै दायो। जायन्ट बुद्ध स्टेचु एबा बुद्धनि मुर्तिया 30 फिट गोलाव। ओमफ्राय बियो टावां टाउननिफ्राय बिराद खाथियावनो दं, नांजाबनानैनो दं। थ'दोलाय दायो जोङो सिङाव हाबनानै नायसै कि सिङाव बुद्ध मन्दिरनि सिङाव मा थायो। जोङो सिङाव हाबनानै नायसै। थ'दोलाय बिराद मोजां लिरनाय दं। बि दा रिजन सामवन स्माइल्स टुडे। माने सोरनिबा मिनिनायनि बा मिनिस्लु महर जानायनि जाहोना जों जानांगौ आरो दिनैहाय। थ'दो लोगोफोर जोङो सिङाव हाबसै। ओमफ्राय सेन्देल खुनानै बा जुथा खुनानै हाबनांगोन बेयाव। ओमफ्राय हाबनाय लोगो लोगोनो नै बेबायदि सावगारि बेवहाय यगाबो खालामफैयो। ओमफ्राय नै नायदो सावगारिफोरखौ। ओइ गोजौआव मानि सावगारिथाय नोंथांमोना जुदि मिथियोबा अननानै कमेन्टआव लिरहरलाय। नै बेबायदि दं आरोना। नै सावगारिफोरा दस्रा दं आलदा नै बेबो एसे आलदा नालाय बे मोनसेनिफ्राय। गोजौआव बेबायदि सावगारि दं। ओमफ्राय साइडआव बे बुद्धनिनो काहानि माबा बे सावगारि दं आरो। ओमफ्राय एसे सिगां थाङोबा नै सिङावबो स्तुपा दं। बे राइट साइडआव बे जे गल्डेन कालारनि बेयो स्तुपा जाबाय। ओमफ्राय नै ओइ उनावबो नायदो बुद्धनि फट'। ओमफ्राय बिसोरो सोर जाखोथाय। ओमफ्राय नै गेजेराव ओमफ्राय नै साखि सावनानै बे साइडआव बे खुरियाव दै दोनो आरो। नै बाब्रे गोबांथार खुरि माथो। ओमफ्राय बिसोरनो सोर जाखोथाय बिसोरखौथ' मिथिला आङो। दायो नेटआव नागिरबाबो बारा मोनला। खिन्थु ओइ बे फट'आव जे दं बेथ' दालाइ लामा।
दालाइ लामा बियो ओमफ्राय नै बोराया योगा खालायगासिनो ओमफ्राय नै खुरैफोरखौ 7ताफोर दोनोमोनलै बेयावथ' 1 2 3 4 8ताफोर दं माथो बेयाव ओमफ्राय मा होदोंमोनथाय बेयाव ओइलाय फेंखा माने हाग्रा बायदि रज'दों आरो ओमफ्राय नै ओमफ्राय ओइलाय बाहेर साइडनि आरो बियो बोरै नुयो सिङाव दं नालाय आङो ओमफ्राय नै खुन्थाफोरावबो बिदि सावगारि बिदि पेन्टिं माबा थायो आरो बा बिराद डिटेल्सैनो बानायना दोनखायो माने ओमफ्राय नै साइडआव बुद्धनि काहानिनि माबा दंमोन ना सावगारि आरो बेफोरो ओइ गाहायाव जे फार्स्टआव जोङो नायदोंमोन 32ता ना बेसेबां दंमोन थ' बिनिनो बुद्धनि जिबननि काहानि लिरनाय दं आरो ओमफ्राय नै बाहेरनिफ्राय नै बिदि नुयो थ' लोगोफोर नै बेखौ नुदोंना जायखौ फिदिङो बे बुस्थुखौ बेयाव माने मन्त्र लिरनाय दं आरो ना थ' नै नायदो बेयाव मन्त्र लिरनाय थायोना थ' बेखौ बेबायदिनो फिदिङो आरो ना थ' बेयाव ओरैबाबो मा होनो माबाना होखादों जि ओरैजायसो गिदिंनानै ओरैजायसो राउन्ड फैनांगोन आरो बिजों बेबायदि थांजाया बेनिखायनो एर' होखादों आरो ना बिदिसो बेबायदि थांनांगोन ओमफ्राय ओइलाय बे बुस्थुखौ बिसोरो स्तुपा होननानै होनो आरो बेयाव बुद्धा ओइलाय बुद्धा थायो आरो ना ओइलाय फिसा फिसा बुद्धा दं आरो ना थ' बेखौ स्तुपा होननानै होनो दायो मोनबैसो दंथाय बेयाव ओमफ्राय ओइलाय मा सावगारिथाय ड्रेगन बायदि बोरै माथाय नै नायलाय नोंथांमोना जुदि मिथियोबा एसे कमेन्ट्सआव खोन्थाहरलाय ओमफ्राय बेफोरखौ मन्त्र बुङै बुङै मा होनो फिदिङो आरो बेफोरखौ मन्त्र माने आर'ज बुङै बुङै बेफोरखौ फिदिङो नै ओमफ्राय बिनि साइडआवनो दं बेनो जादों बुद्धा कि रसोई माने बेयाव ओंखाम मोनजायो नै टाइमफोरखौ नाय साहाबो मोनलोङो ओमफ्राय ओंखामबो मोनजायो आरो ओइ माथो लोगोफोरनो आरो बे टावां आरो नै माथो आसोलफोरखौसो लोगो मोनलायबाय मा खबर मोजां नायलाय नै माथो गासै बिराद ग्रुप मानो साबैसे दंब्रा 10 जन ना बा माला थांफिनो डाइरेक्ट उदालगुरि बापरे सानथाम उदालगुरिनि सेंग्राफोरखौ लोगो मोननानै आरोबाव गोजोननाय मोनबाय मानोना सेम जायगानि लोगो मोनोबा बांसिन गोजोननाय मोनो थ' बेनोसै नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय थ' बेनोसै गोजोन्थों।